नमस्कार मैं रावब्ब का दोस्त सेम्स मुसारी आरो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द। दिनै मा जागासिनो दङ मबाइल नायबानो मा नुनो मोनो बर' हारिनि गेजेराव सानै गथ' गोनां साथाम गथ' गोनां उन्दै समावनो हाबा जादों हौवाखौ गारना खारदों मा नुनो मोनगासिनो सानसेयाव मोनसे भिडिअ नुनो मोनो मोनसे मिडियायाव जों निउस नुनो मोनो बर'आव इउटुबाव नुनो मोनो अब्ला आरो मा जादों जोंनि बर' हारिनि गेजेराव मा रावबो बर' हारिनि गेजेराव दायित्व लाग्रा बिमा बिफा गैला गोदो जेरैमोन दा जोंनि गेजेराव रावबो दायित्व लाग्रा गैला गावबा गाव खामानियाव बिजि जाजोब्बाय माने रावखौबो नायफिननायनि सम गैला मानो बेफोरबायदि जाखो बर' हारिनि गेजेराव आं दिनै बेनि सायाव भिडिअ बानायगोन जोबजासिम खोनासं आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला जायफोरा नायो गासैबो फेसबुकाव शेयार खालाम जेरावबो शेयार खालाम मिथिबाय। आं बेखौ बुंनायनि आगोलावनो फंनैसो बाथ्रा बुंदोंनि आं दिनै मा फाग्ला जाबाय नामा आं दिनै डिफेन्सआव थानानै फौजियाव थानानै आं दिनै इउटुब मानो बानायदों जों दिनै गोजानाव थानानै जों बर' हारिनि जाथायखौ खोनानानै जों नायनानै थानो सुखुवा जों दिनै गुबुन जायगायाव जों बोसोरनै बोसोरथाम थानानै जों नुना फैयो नंगौना नङा जों दिनै बर' हारिनि जाथायखौ गले जाबाय थानाय जाथायखौ जों नायनो सुखुला जों थानो हाया दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव जोबोर गोरों मानसि दङ नाथाय रावबो खुगा खेवला नंगौना नङा सोरबा खुगा खेवो दिनै आंखौ सोरबा साननो हागौ गावखौनो जोबोर गोरोंद्राय मोनो आं गोरों नङा नाथाय आंनि लोगोफोरा ओरैबायदि गोरों दङ आं आंनि लोगोफोरजों सानफ्रोमबो रायलायो आं बैसोरनिफ्राय गियान सोलोङो नोंसोर आंनि लोगोफोरनि नामखौ आं खोन्थाना होयोब्ला नोंसोर गासैबो सिनायजाजोबनाय मानसिया आंनि लोगो दङ नाथाय बैसोर सिनायजानाय लोगोफोरा मा रावजोंबो गाज्रि मोनजानो थाखाय भिडिअ बानायो होमबा आं फाग्ला जादों ना बर' हारिनि थाखाय बाथ्रा बुंनो नंना नङा सोरबा साननो हागौ आंखौ गावखौ जोबोर गोरों देखायदों होननानै खोनासं दिनै जों बर' हौवाफोरा जों जुमाय सेरेबजोंनो गफबजोब्बाय नामा हिन्जाव खारजाबाय थानो जोंनाव थै गैला नामा हिन्जाव सासेखौ फिसिनो हानाय हिन्जाव सासेखौ अननो हानाय जोंनाव थै गैला नामा हिन्जाव हाबा खालामनानै हिन्जाव फिसिनो हानाय नंगौना नङा सोरबा हौवाफोरा दि गुबुन हिन्जाव नागिरा इखौ बुंला बे मतलबिखा सासेखौ लानानै गुबुन नागिरा बे मतलबिखा आं बेखौ बुंनो थाङाखै नाथाय जोङो जायफोरा मिडियायाव बिमा खारजादों जों फिसिनो हानाय गैला नामा आरो जों हौवाफोरा मा फैसा खामायनो हायाबानो गथ' गथाय खांखांनायनि हिन्जाव खारगोन नामा हाबा जाखांबाय फैसा खामायनो हायाखै गथ' अबानो जों खारनांगोन नामा नों खारनानै बबेयाव सान्ति जाहैगोन बबेयाव सान्ति जाहैगोन नों खारनानै बबे जायगायाव खोन्थागासिनो दं आङो दिनै हौवादो हिन्जावदो सानफ्रोमबो नांलायबाय थादों नंना नङा आरो नोंनि हौवाया नोंखौ सानफ्रोमबो टर्चार खालामबाय थादों गामियाव रायजो राजा दं सेंग्राफोर दङ सेंग्राफोरनो बुं आंखौ बेफोरबायदि खोथा लायाखै बाथ्रा लायाखै सेंग्राफोरनिफ्रायबो जेबो लायाखै बे हौवाया आनसलिक एबसु दङ एबसुनो हो एबसुआबो जेबो दायित्व लायाखै होमबाथ' जों गुबुन माबा खालामनांसिगोन आं बेनि सायावनो भिडिअ बानायदो जोंनाव मानो बिमा बिफा गैला ना जोंनाव दायित्व लाग्रा रावबो गैला लास्टाव बुंगोन आं जों दिनै मोनसे गामियाव गावबा गाव सेंग्रा सिख्लाफोरा मोनसे स्ट्रं थायोबानो मोनसे गामिनि जोङो गासैबो हौवा सोरबा न'खराव नांलाय खमलाय जाबाय थादों जों बेफोरखौबो सल्भ खालामनो हायो नाथाय जोंनाव बे बुस्थुआ गैला आरो जाय गामियाव दङ बेफोरबायदि सेंग्रा सिख्लाया माने खौसे गामियाव माबा मोनसे जायोब्ला दावराव जायोबा बुदलायोबा माबा जायोबा बोखारना होनाय बिसोरखौ अनलाय होनाय बुजायनाय बेफोरबायदि गामियाव सोरबा बेफोरबायदि दोङोब्ला नाथाय मा गामियाव मालाबाबो दावराव जाया आरो दिनैनि उन्दै गथ'फोरा मा जादों सानै साथामसोआ गामियाव आंनि न' खाथियाव जादों धुलाव उज्रायगोन आं सानसे बुगोन दाख्लै नागिरदोंमोन आं बा बेलेगनि बाइक लाना फैयो अं साखावो आं नागिरना थांदोंमोन मोनासै गामिनि मानसिनाव सोंहैदां सोरानि गथ' होनना नोंसोर मा जेबो बुंनो हाया मा होनना बुंदां मा बुंदों मिथिबायना गामिनि गोदोरफोरा गथ'थार उन्दैथार क्लास 9 10 नि मालायनि बाइक लाबो लोगोफोरनि साखाव फैयो हरसे उन्दुलांनो होलाया थारमाने ओमफ्राय आं होसोन थांबाय मोनासै बेनिफ्राय गामिनि सेंग्राफोरनाव गोदोरफोरनाव सोंबाय आं मा होनो नोंसोर बादा होनायानो मा होनबाय आं मा होनो नायगोनलै नोंसोरखौ होनना बुङो गिनानै रावबो बुंला मा बेलाय मा खालामगोन बिसोरो बिब्दि गथ'खौ जोङो बिब्दि हेगारबानोथ' बिब्दि जागोन दिनै बेफोरबायदिनो जादों नंगौना नङा बेफोरखौ दबथायनांगोन सोरो दालाय सासेनि दमनायखौनो गिबाय नामा सोरबा मा खालामोलै बेलाय नंगौना नङा सासेनि दमनायखौ जों गिनांगौ साबेसेखौ मा खालामनो हानो जों दिनै बेफोरबायदिनो मा जालांगो जोंनियाव मा खौसेथि गैयि जानानै थांगासिनो दङ दिनै आं बेखौनो बुंगोन दिनै हौवाफोरा फैसा खामायनो हायाबानो हिन्जावफोरा खारग्रा जाबाय नामा मानो खारदो नोंसोर बबे जायगायाव खारना आरो नोंखोना नों हिन्जावफोरखौ ना निजिनि बयफ्रेन्डआबो लांना फानहैनो हायो कलकाता दिल्ली मुम्बाइफोर बायदियाव माबायदि नोंखौ लांनानै मा खालामगोन हटेलाव सोनानै हटेलाव थाबाय सानैबो
बाहेरायाव थांगोन नों थाथ' दे गावनि गार्लफ्रेन्ड बा हिन्जावखौ नों थाथ' दे होनना बुंगोन थाथ' होननानै मा खालामगोन नोंखौ हटेल मालिकनो 5 लाख लाना थांगोन फाननानै हटेल मालिकनो गालांनो हागोन नोंखौ जिन्दगि नोङो हटेलनिफ्राय ओंखारनो हाला मिथिबाय बेफोरबायदिबो फानजानाय मानसि दोङो इन्डियायाव जोंनि देशाव बेफोरबायदिबो लांखानानै फानजानाय मानसि दोङो हटेलाव फानना फैबाय ब्लड ओंखारलांबाय नों पात्तायानो गैया नों सानदो फैगोन नै गैला फाननानै थांबाय हटेलाव 5 लाख थाखा लाना नोंनि देहाया जेब्लासिम रबा नोंनि देहाया जेब्लासिम मोजां नोंखौ हटेला इउज खालामसै जेब्ला नोंनि देहाया गैला नोंखौ हगारना हरसिगोन जादो नों दा मा जागोन आरो गुबुन जायगायाव थांनानै नोंसोरो गुबुन जायगायाव माने मा हौवा गारनानै गुबुन जायगायाव सोरदोबा खारनानै जाहैनाय सान्ति जागोन सानदों मानसि आरो नोंनि हौवाया जुमाय सेरेब लोंनानै नोंखौ टर्चार खालामदोंबा खोन्था गुबुननो प्रब्लेमखौ खोन्थाना हो बुजायगोन नंना नङा नों गथ' गथायखौ गारलायना खारनांगौ जेबो गैया अब्ला जोंनियाव हौवाफोरनियाव थै गैला नंना नङा हिन्जाव फिसिनानै थै गैला आरो आं जाय सिख्लाफोरखौथ' होनखागोन आं जायफोर थाखा फैसाखौ नुनानै गाव सिख्लाफोरानो माने लासिं सिं लाइन मारने आंथ' गोबां मिथिगो गुवाहाटियाव मोखां खाथेनासो बुग्रा जासिगोन आं एबार होनखादों बे गुवाहाटियाव नायगासिनो दङ जेम्सआ मोखांखौ खाथेसिगोन आं एबारो होगोन आं एबारो होनखादों गोबां हमनो गोनां मानसि दङ आं गोदोर मानसिबो हमनो गोनां मानसि दङ आङो दानो हमनो हायो आं हमना खिन्थिनो हायो मिथिबाय गोदोर मानसिखौनो हमना खिन्थिनो हायो आं दा दिनैनि दिनाव बेरायनो सिख्ला लेंहरनाय मेसेज खालामहरनाय आं उमुगाव थांनायदो फै बेरायनो थांनो आं नोंखौ उमुगाव लांफागोन होननाय बे सिख्लाखौ लोगो जानानै हटेलाव लेवनानै 20 लाख हर नङाबा नोंखौ दानो बेयावनो बिदि गोदोर मानसिबो हमना खिन्थिनो हायो आं दानो गुवाहाटियाव हमगोन सानसेबाबो हमगोन मा खालामथो जेम्सखौ बुथारना गारनांगोन अब्ला जोंनि बर' हारियाव मा जादों दा बिमा बिफा गैला माबायदि बिमा बिफा गैला रावबो दायित्व लाग्रा गैला गोदो एबसुआ मामोन बर' हारिनि एबसुआ मामोन एबसु होनबानो गियोमोन नंना नङा बेसेबां दायित्व लायोमोन दिनैनि गेजेराव जोंनियाव रावबो आनसलिकआवबो माने दायित्व लाग्रा गैला बेनिफ्राय मा जाखो सेन्ट्रेलावबो दायित्व लाग्रा गैला माने गैया होनबाबो जागोन मा बाथ्रा बुङो दिनै दिनाव एसेबां गिदिर मिटिं जायो मा बाथ्रा बुङो मा बुजायो सब मेक्सिमाम मा जाजोबदो गथ'निफ्राय लानानै मा जाजोबखो मायाव गिदिंदो गथ'निफ्राय लानानै बबेयाव फैसायाव गिदिंगासिनो दङ रावबो दायित्व लाग्रा गैला बर' हारिनि गेजेराव जेबो बुजायग्रा गैला मानो बर' हारिनि गेजेराव जों बर' हारिया बेसेबां बुरजा सोनाब खर'निफ्राय सानजा खर'सिम बेसेबां बुरजा दङ जों बर' हारिखौ दायित्व लानो हाया नामा हायो बर' हारिखौ दिनै जों दायित्व लाग्रा गैयियावनो मा जादों गुवाहाटियाव फैयै हारसा हुवा मायबा हुवाफोरदो गुबुन हारिफोरदो मा पार्टि जाय बार्थडे पार्टि जाय मा खालामदों सेरेब लोङै होख्राव भिडिअ हरग्रा जादों रावखौबो गैला दायित्व लाग्रा गैला बर' हारिनि गेजेराव इउनिटि गैला खौसेथि गैला रावबो सेंग्राफोरा गामिनिबो दायित्व गैला रावबो खौसे खालामना होग्रा गैला मा जादों जुमाय लोङै बेसोरसो जोंनि फाफ्लियाव गाखोनानै जोंखौ हासुनो नागिरदो नाथाय आं होनखादो आं फंसे बाथ्रा बुंगोन बर' हारिनि गेजेराव आं जेब्ला रिटायार जानानै एगजाम्पोल होनदों आं फंसे एगजाम्पोल होनदों आं दा साख्रिनिफ्राय रिटायार जाबाय एगजाम्पोलसो दै आं जागोन होनना बुङाखै दा आं सेन्ट्रेल एबसुनि सेक्रेटारि जाबाय मानिबाय आं दा आं बुंना लाबाय आरो ना गावखौनो आं दा सेन्ट्रेल एबसुनि सेक्रेटारि आं माबायदि दैदेनगोन मिथिबाय बर' हारिखौ लेपटपाव जनानै सोनाब खर'निफ्राय सानजा खर'सिम आङो सानसेयाव खेबसे खबर लागोन ससियेल मिडियानि गेजेरजों गासैबो सेंग्रा सिख्लाखौ आंनि लोगो खालामजोबगोन आं बर'आवबो गिदिंलाया बबे आनसलिकआव माबायदि जादों बबे गामियाव माबायदि जादों आंजों गथाय आंजों ससियेल मिडियायाव लोगो जाजोबगोन गासैबो जायगानि सेंग्रा सिख्लाफोरा जोंनि गामियाव सार बेफोरबायदि मा नांलाय खमलाय हिन्जाव बेफोरबायदि जादों माबायदि खालामनांगौ बिसोरनि सलुसनखौ मा खालामना नांगौ गामिनि सेंग्राफोरा सलुसन सोर खालामगोन एबसुआ खालामगोन आनसलिक एबसुआ बायाखै सेन्ट्रेल एबसु दङ नंना नङा सेन्ट्रेल एबसुआ दायित्व लागोन मानो लाया लागोन बर' हारिखौ गुबुंले खालामनो गोसो गैया बा बर' हारिखौ मा जोङो गुबुंले लामायाव थांनो जों मोजां खालामगोन खस्थ' खालामनांगोन खामानि मावनांगोन बर' हारिनि थाखाय नंना गोरिबबो जानांगोन हारिनि थाखाय मावोब्ला मानसिया मा गोरिबबो जानांगोन होनखायो आं हारिनि थाखाय खामानि मावनानै धोनि जानायखौथ' आं मोजां मोनखाया हारिनि थाखाय खामानि मावनानै गोरिब जानायखौसो आं मानिगोन हारिनि थाखाय नांदोंमोन गावनो जेबो जालायनो हायाखै बिसाराया होनलायनायखौसो आं मानिगोन हारिनि थाखाय मावनानै हारिनि मानसिफोरखौ मोजां खालामनानै दिनै हारिनि गथ'फोरखौ बुजायनानै मा आं दिनै फाग्ला जायाखै आं होनखायो आं दिनै मा होनो आंनि बाथ्राखौ खोनासंनानै सोरनिबा बिमानि सासे गथ'आ मोजां जायोब्ला आंनि गोसोआ सान्ति मोनगोन आं बेखौसो सानो आरो जाय गथ'आ मोजां जादों आंनि बाथ्राखौ खोनासंनानै बे गथ'नि गोसोआव सानगोन आं जेम्स हाबजानि बाथ्रा खोनासंनाय मोजां जादों आं बेखौसो नागिरनानै इउटुब बानायदों आं इउटुबाव फैसानि लालच जायाखै इउटुबनि फैसा लुबैयाखै आं
ओंखायनो आं इउटुबनि फैसा मोनबाबोथ' आं रानखाजोबो न'आव थांबा आं रानजोबो न'आव थाङाबा आं राननो हाया अब्ला आंनि खामानिया बेफोरबायदि जागोन ससियेल मिडियानि दारै आङो मोनायाव बर' हारिनि एरियायाव मा जादों मायबा मोनसे खामानि जादोंबा सेन्ट्रेल एबसुनि सेक्रेटारिनियाव कल फैगोन सार ओरै जादों जोंनियाव ओरै सेंग्रा सिख्लाखौ हमदों जों मा खालामनांगौ ससियेल मिडियायाव फायथ'नाय नङा गासैबो जायगानि सेंग्रा सिख्लाया मा जागोन जेम्सनि फेन जाजोबनो थागोन ओरैबायदि दायित्व बेफोरबायदि जानांगोन बर' हारिनि गेजेराव जों बर' हारिखौ मोजां खालामनो लुबैदोंब्ला ओरैबायदि अलखदाव थांबाय ओरैबायदि गाज्रि लामायाव थांगासिनो दङ रावखौबो गिला लोङै लोङै जुमाय लोंनानै गुसुं गुसुं गाननानै मा जाखो देखायो बिखा खान्थिनो खोथा आरो मोजां मोनो हौवाफोरा नंगौना नङा आंनि सिगाङाव सानसेखालि सासे बोराय मानसि बुंदो आं उमुखखौ मानसिखौ मोजां मोना खिन्थु इखौ आं खेबसेबाबो नायना उन्दुथारोलै होनना बुंदो आखिथिं होनोल' गोसो जादोंमोन आं बेखौ सासे हौवा मानसि हिनजाव गोनाङा मानसि आंखौ बुंदो खिन्थु आं उमुखखौ एसेबां मोजां मोना खिन्थु आं इखौ नायाबा थानो हायालै नै जोंनियाव जाय मानसिया गाज्रि देखायो बेखौसो नायो नाथाय मा फैसा जायनाव फैसा दोङो बेनाव पावार दोङो बेफोरबायदि जाना दं नंगौना नङा फैसानि खिथु खारजोब्बाय फैसाल' मोननांगौ नों गाज्रि खामो मा खाम खिथु खारबोजोबगोन मोननांगौ दिनाल' खेजायनांगौ सब बिदि नाथाय रायजोनि दायित्व लाग्रा रायजोनि थाखाय मोजां बाथ्रा बुंग्रा रायजोनि जोंहा बिमा बिफा गैयि बायदि जानानै दङ जों खालामनांगोन आंनि बर' हारिनि बिर जोहोलाव फंबाय बिनानावमोन जों खालामनांगोन जों खौसे खालामफिननांगोन जोङो दानांगोन जोंखौ नुबानो गिनाय जानांगोन जोंनि गामिनि सेंग्राफोरा बेफोरबायदि सिख्लाफोरा बेफोरबायदि जों माबा मोनसे मावबा जोंखौ दांगोन गिनांगोन लासिं सिं जागोन जोंहा बेफोरबायदि सेंग्रा सिख्ला बेफोरबायदि जोंनि गेजेराव सिजेबा जों सिगिनांगोन आं बेखौनो बुंगोन आरो जोंनियाव हौवाफोरनाव थै गैयै बायदि खालामदो दामान न' हिनजाव फिसिना ला फैसा गैयाबानो खारो बिदिसो नामा भिडिअ नायबानो हिनजाव खारनाय गथ'नाय हौवाया गाबनानै लिंहरनाय मा बेफोरो जों खालामगोन सानसेबाबो खालामगोन जों सानसेबाबो खालामनो नाजागोन आरो खालामथारगोन ससियेल मिडियानि दिनलै लेपटपाव जना थाबानो सब मावजोबनो हायो फाग्ला मानसि थांलायनाङा आंनो खुनु गोनांथि गैया मिटिं गोदोर खुंनाबालाय माथो बुजायदों नंगौ नङा माथो जादों बेनिखायनो जों बर' हारिनि थाखाय खामानि मावनांगोन मावगोन जेम्सखौ रिटायार जाग्रोनो हो बारा दिन गैथारला होनखादां पेनसनल' नांथो थांनाल' थाथ'दो जेम्सआ होनखादां नायना थानो हाला बर' हारिखौ जों गुबुंले जानो हानाय नङा गोदो जोंनि माबाया बोरैमोन बेखौ जों ओंखारथारनांगोन मावथारनांगोन साला लासिं सिंनो गोदनायाव गाखोजानानै हासुला जानानै नङा होनखादां बर' हारिनि थै दोङो माला दिनै बर' हौवाखौ गारनानै गुबुन हारसादो खारदो नंना नङा लासिं सिं फंसे बाथ्रा रोजोबनो बेखौनो बुंदां जोङो बर'फोरा हारसा हिनजावखौ लाबोनानै हारसा बर' दख'ना गानहोनो हाया जोङो बर' रायज्लायहोनो हाया नाथाय हारसा हिनजावा बर'नियाव फैबा मा जागोन जोंनि हुयासो थांनानै मा जागोन हारसा रायलायगोन हारसा जाजोबलाङो हौवाफोरासो आरो हारसा हिनजावफोरा फैसा गैयि हौवादो मालाबाबो जाया फुरा फैसा थानायजोंसो नंगौ नङा फैसा थानायजोंसो हारसा हिनजावफोरा बर'फोर दङ नाथाय जोंनि बर'आ मा खालामो थांनानै आलाय सिलाय जायो हारसा दख'ना गाननो मोनो आं बेखौबो सानो आरो आंना माला सिं किम जननि रुल्सखौ नोंसोर मिथियोना मिथिया गावसोरनियाव खानाया मोनथाम ना मोनब्रैल' स्टाइल सिननो हायो बिसोरनियाव ओरै गुसुं ओरै साइड ओरै मोनब्रै जानला मानला खानाय सिनदोबा बेबो खारबावा किम जनजों आरो सोरजों दा तालिबाना मा खालामदों मिथिबाय किम जननि रुलखौ सब फल' खालामजोबदो सिखाव खावगोन आखाइ दानस'गोन माबा भुल खामानि मावदो माबा खालामगोन डेन्जार रुल्स बानायदो बिसोरबो तालिबानाबो दा अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द